हेल' लोगोफोर जोङो दिनै फिसालाफोरखौबो स्कुल गखांनानै लांनानै आरो स्कुलावनो टिउसन लादों नालाय इयाव दोनफैनानै हसंआव थास' जावनो फैबाय आरो थास'बो जावना लांनोसै फिसाफोरखौ टिउसनाव दोननाय फाजैनो बेखौनो नोंथांमोननोबो शेयार खालामनो होननानै भिडिअ लाबाय आरोना आङो एसे जि दुब्लि बारिनि हसं गामिनि दुब्लि आरोना इयो लोगोफोर नायलांबाय था जों थास' जावनोसै बेसेबा गुवार फोथार हसं जायगाया हसं गामिया ओरैजाय थाबाय ओरै जोङो बै लामायाव आरोना दलं खाथियावनो सासे जोंना लोगोनि न'आ बिसानाव माने थास' जावनोसै आरोना आबर थास'बो हाग्रानि थास' जावनोसै इसोर थांगासिनो इलाय मा थास' ए फानजोबबावबायसो बिराद थास' गायदोंमोन इसा नै बे गासिबो थास' गायजोबदोंमोननो दा जोङो बेसेबा गोजानावसो हाग्राबारि फिसाफोरखौ दोनफैनाय फाजैनो मैगंबो नागिरबाय गोथौ गोथौ माथो थास'आनो दंजोबो फानखांबायबालाय बे माबालाय हांसोना न'खौ मोजांथार नुबाय माथो नै थास'आ इदि जावखांना दोननायमोन खोमा बेनो जों एसे रोंगोन जानो हाय नै थास' जावनाया माने मा होनोमोनलाय रड ल'आजों सुखाङो जाहैदों ओमफ्राय जों रोङा माबायदि जावोथाय जावबाय नै सासेया इदिल'खा इखौनो जायो इनो खाब्रै न'नि गायनायालाय मिथिलाय लाङाहाय आबर थास'नो नै इखौ जावनायानो जावबाय थास' जावनाया होथारबाय बेदरानो माथो बारा गिदिर थाङाखै जावनो हाबावगोन मेङाखै खदालाबो जबावबायसो खदाला गबाय माबाया गैला जोंना जाबायथ' नै बुरजानो गिदिर गिदिर इफोर सब मबाइलाव एसेल' बायदि नुथारदों माथो नै गिदिर गिदिर बिराद आबर थास' लावदुम गेसाव गिदिर गिदिर जाबाथाय गेसाव सोलोंबाय आरो हाजो खाथिथार आरोना जों फैनाय जायगायानो हाजो खाथिखा हाजोआ एसे बारबानो मोनखायो हाजोआवबो बेरायहैयो र' मालाबा लोगोफोरजों जाखांबाय
जि बुरजा जावबाय आरो नै मादै लाहानो फैनानै जि थास' जावफैदो जोङो जि बुरजा जावबाय इयाव बालथिंसे मबाइलावबो सानदों आरो इयावबो नै बे हाग्रानि थास' जि गिदिरखा नै आरो ओमफ्राय इखिजाय सेरेब सावगासिनो मादैया सेरेब सावनायखौ लोगोफोर मादैया माने सेरेब सावनायखौ खिथाहरनायखौ माने हमजाफैगोन पुलिसा होननानै गिदों आरो ना सावखायो माने ओरैनो न'आव लोंनो आरो थास'बो बिराद बुरजा जावबाय जोङो नै एसेल' नुदों आरो ना बेलासियाबो जि मोजां जाना दं नै रावबो जाया इसा